Dore, थांबाय selalu खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आसा खालामो लानाय जादों गामियाव खामानि जाबाय थादों बे खामानिया माबायदि जाना दङ नायनो थांनांगौ जोङो बिदिब्ला नायबाय थानोसैबो नुबाय थागोन बेयाव स्पेशल नयो जाबाय जोंनि गामि खामानिया माबायदि सोलिबाय थादों जों नायगोन गासैबो नायनो गारि दंखौ गारि स' लोगोफोरजों दिनै मोनफैबाय नै गासिबो दङ गामिनि मानसिफोरबो दङ नायबाय थानोसै माबायदि म'आव थांगोन जोङो नायबाय थानो नुबाय थादों tiket थालांबाय नै दिखुन गारलेन नगिन दिखुन गारलेन नगिन सेरे पुनिं जादो राय समन जादो ओइ बिखान थांबाय जोंना खेलतेसन मोनले खेलते ओइ सिङाव लाइन गेजेर मेसिनखौ फाहामनो हायाखैमोननिया फिल्टाया दैबाना जाजोब्बाय लोगोफोर नाय जोंनि दुब्लि बारिफोरा बेनिफ्राय हादानो दैबाना माथावरि साथावरि बायहां जालांदो दायो नाबो ओंखारलांदों नै आरो जों ना ओंखारलांनायखौ दानना होनो गोनां जादों बाइक जोंनि गामिनि ब्रै रायजोनि 12 बिगा माबा जावनाय जादों बेयाव जों जावनो गोनां जाबाय जावनांसिगोन जों दैखौ दानगारना होबासो जेनेबा दैथिं Tiene na? Mare na ako din. Mare. Special na.
Mana जाजोबबाय ना? Mana जाबाय? जागोन बोथोरा दानिफ्राय बिदि जाबाय थाबाय थांसै थालाय बैसागु मोसानो फैदों नामा? ना दैबाना नायनो फैदों? Okay.